खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ जर'खायै आसामाव जानो गोनां मोननैसो साख्रिफोरनि इन्टारभिउफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आसामाव साख्रि नागिरग्रा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। लोगोसेनो जायफोर आसाम पुलिस आरो ADRE नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन थांनाय बोसोरावनो, बिथांमोननि थाखायबो मोनसे गोजोनथाव खौरां फैदों। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुकआव लाइभ फैनानै बैफोर साख्रिनि खौरांफोरखौ होयो। मैया आसाम सरकारनि मन्थ्रिफोरनि मोनसे जथुमा जानानै थांदोंमोन आरो बै जथुमावनो गोबां बाथ्रा सावरायलायनायनि गेजेरजों आसामाव जानो गोनां साख्रिनि इन्टारभिउफोरनि सायावबो सावरायलायनानै गोबां थांखिफोरखौ लानायनि सायाव चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होयो। थांनाय बोसोरावनो 2023 मायथाइयावनो आसाम पुलिसनि थाखाय एप्लाइ जादोंमोन, नाथाय इन्टारभिउखौ लानाय जाथ'वाखैमोन। गासै 6334 पस्टनि थाखाय एप्लाइआ जादोंमोन। दा जायफोर आसाम पुलिसनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिसोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैदों आरो सोलिफु बोसोर 2024 मायथाइनि 3 अक्ट'बर फैगौ 3 अक्ट'बर खालिनिफ्राय आसाम पुलिसनि फिजिकेला जागोनखौ फोरमायनानै होदों जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दा जायफोर पुलिसनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना रेगुलार प्रेक्टिसखौ खालामदो। गेजेराव दान मोननै सम मोनबावदों आरो दा जुदि अक्ट'बराव जायोब्ला दा जुलाइआव दङ। जुलाइखौ हमोबा दान मोनथामानो जायो, माने जुलाइ, आगष्ट, सेप्तेम्बर बे दान मोनथामाव नोंथांमोना रेगुलारै मोजाङै प्रेक्टिस खालामदो खारनाय बारनायफोरखौ। जायफोरा खालामखाबाय थादों खारनाय बारनाय नोंथांमोननि थाखायथ' जोबोर मोजां, आरो जायफोर दासिमबो प्रेक्टिस खारनाय बारनाय खालामाखै नोंथांमोनाबो दिनैनिफ्रायनो खारनायखौ जागायदो। दा बेखिनिया जाबाय जोंना पुलिसनि इन्टारभिउनि थाखाय। आरो गुबुन फारसे थांनाय बोसोरावनो मोनसे आरो साख्रिनि एप्लाइ जाबावदोंमोन, बेयो जाबाय ADRE। ADREनि एप्लाइआ जानानै थांदोंमोन थांनाय बोसोरावनो। बिनिनो थार्ड ग्रेडआव 7600 आरो फर्थ ग्रेडआव गासै 5000 पस्टनि थाखाय एप्लाइआ जालांदोंमोन। मैया चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ADRE आनजादनि सायावबो फोरमायनानै होयो। बेबारनि ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादा APSCआ खुंनाय आनजाद बायदि बेफोरबायदि जागोन आरो गिबियावनो प्रिलिम्स जागोन, बिनि उनाव मेन्स जागोन आरो जोबथियाव भाइभा थागोन होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। बिथाङा फोरमायबावदों दि ADRE ग्रेड 3 नि प्रिलिम्स आनजादा फैगौ 15, 22 आरो 29 सेप्तेम्बराव जागोन, आरो ADRE ग्रेड 4 नि आनजादा 20 आरो 27 अक्ट'बराव जागोनखौ फोरमायनानै होदों। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा जोंना ADRE ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एप्लाइखौ खालामदोंमोन नोंथांमोना थियारि जाखादो, समा गोबांथ' गैलियानोखा। आरो बिनि सायाव एग्जामनि पेटार्नाबो देग्लाय सोलायबावबाय, जे APSCनि आनजादखौ जेरैबायदि खुङो दा थिग बेबायदिनो खुंगोन होननानैसो बुंबावबाय। फार्स्टआवनो प्रिलिम्स जागोन, बिनि उनाव मेन्स जागोन आरो बिनि उनाव भाइभा जागोन। आसाम पुलिस आरो ADREनि अनगायैबो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोलोंथाइ बिफानावबो साख्रिनि थिसनथाइ होगोनखौबो फोरमायनानै होयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला आसामाव जोबोर थाबैनो एलिमेन्टारि इडुकेसनाव फ्राय 5550 फोरोंगिरिनि साख्रिखौ होगोन। बेनि अनगायैबो सेकेन्डारि इडुकेसनावबो फ्राय 8000 फोरोंगिरिनि पस्टआव थिसनथाइ होगोनखौ फोरमायनानै होदों। नाथाय सेकेन्डारि इडुकेसननि होनाया एलिमेन्टारिनिखौ होनायनि दान मोनसे बा मोननै लेट जानो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। गोबाव जागोननि जाहोनाबो जाबाय आसामाव बे बाराव गिबि खेबनि थाखाय 2000सो सानखान्थि आयदानि पस्ट दिहुनगोन। सिगाङाव साइन्स टिचार महरै थायोमोन, नाथाय मेथ्स टिचार महरै गुबुन पस्ट थायामोन। बे बाराव सानखान्थि आयदानि पस्टखौ दिहुननानै फोरोंगिरि लागोन, बेखायनो साननैसो गोबाव जागोनखौबो फोरमायखादों बिथाङा। अब्लाबो बे गासै साख्रिनि थिसनथाइखौ फैगौ मार्च एबा एप्रिल दाननि सिगांनो फोजोबजोबगोनखौबो फोरमायनानै होदों।